हेलो लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि गोनांथार रादाबा नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। गिबि खौराङाव दङ 22 आरो 23 डिसेम्बर 2022 खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 32थि थान्दै जख'न्थाइनि गेवलां मेला मैया आबुं जाफुंसार जानानै थाङो। हाबाफारिनि गेवलां मेलखौ बेखेवना होयो बिटिसिनि मानगोनां इएम दावबायसा बर' बिथाङा आरो गाहाय आलासि महरै बाहागो लायो हांख्रायजानाय आलासि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो जर'खा आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां नेहाथारि आनन्द दैमारि बिथांजों लोगोसे गोबां माननि आलासि बिथांमोना। लेखा गोरों बेखार लाइमोनफोरनो आसाम सरकारा साख्रिनि मेला खुंना रोंगौथिनि आनजाद नायना साख्रि थिसननो थांखि लानायाव नुजादों आवसारि थासारि। बरपेटा जिल्लायाव खुंनाय जब मेलायाव लाइमोनफोरनि फोरमान बिलाइफोरखौ गुरुत्व गैयै लेथेर फेथेर आद्रि खालामदों। आसाम सरकारा साख्रिनि मेला खुंनो रादाय होना बिदि खेला खालामनायखौ सांग्रां सुबुंफ्रा गोख्रों रावजों सरकारखौ सोंखारिदों। मख'नो गोनांदि साख्रिनि मुङाव लाइमोनफोरखौ लाना आसाम सरकारा राजखान्थि खालामदों नामा सोंलु सिखारदों। गोजोनथाव खौरां, नगावनि सासे बिगियानगिरिया भारतनि मुलुगदांखा अख्रां नायबिजिरसं फसंथान इसर'आव थिसनजादों। खौरांनि बायदिब्ला आसाम रायजोनि नगाव जिल्लानि नाजनीन जास्मिन मुंनि बिगियानगिरिया आसामनि देरगानाय लाबोदों। गावनि मेलेमनि रोंगौथिजों इसर'आव बाहागो मोनदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। सालाकाथि दख'रा एबसुनि बानजायनायाव मैया 23 डिसेम्बर 2021 खालाराव बोसोरफ्रोमबो फालिनाय बायदि 16थि रैखाथिनि पाइखि रमेन मुसाहारि आरो राजु बसुमतारिनि थैनाय सान फालिनाय जायो। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि मुरसि खाम्फा बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो। फुंबिलिनि गिबि हाबाफारि बायदियै एबसुनि फिरफिला बिरहोयो सालाकाथि दख'रा एबसुनि आफादगिरि मुरसि डनेन नार्जारि बिथाङा आरो नैथि हाबाफारि बायदियै रैखाथिनि पाइखि रमेन मुसाहारिनि मांखरसालियाव बिबार बावजेनदों बिथांनि अनजालु फंबाय इन्द्र मुसाहारि आरो राजु बसुमतारिनि मांखरसालियाव बिबार बावजेनदों बिथांनि आंगो बिदा मुरसि सन्जिब बसुमतारि बिथाङा। बिटिआरआव प्रमद बर'आ जेबो मावनो हायाखै, मावनायनि सोलाय धंससो खालामदों। प्रमद बर'आ जिर'सो बारग' बिटिसि चिफ हाग्रामा महिलारनि बेरफ्रसार बिबुंथि। बिपिएफ राजखान्थि दोलोनि मोनसे सांग्रांथियारि मेलाव बाहागो लाना महिलारनि गोख्रों बिबुंथि। बिटिसिखौ प्रमद बर'आ जेबो जौगानाय आरो सोलायनाय लाबोआखै। बिनि उल्थायै प्रमद बर'आ धंससो खालामनायनि गोख्रों अजदखौ होदों हाग्रामा महिलारिया। दानिया फैदो जोबथा खौराङाव। फावथाय गानो गोसो गोनां फावखुंगुरफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लोरगि थियेटार ग्रुपआ फैगौ गोदान बोसोर 2022 मायथाइनि जानुवारि दानाव दिन्थिनो लानाय गोदान फावथायनि थाखाय 18+ बैसोनि हिनजाव हौवा एक्टरनि गोनांथि जानायलाय बिनि थाखाय 27 डिसेम्बरनिफ्राय 29 डिसेम्बर 2022 सिम सानथामनि रेसिडेन्सियेल थियेटार वर्कशपनि गेजेरजों अडिशन लानानै आर्टिस्टफोरखौ सायख'नाय जागोन आरो सायख'जानाय आर्टिस्टफोरखौ लानानै बे दाननि 30 अक्ट' खालारनिफ्रायनो गोदान फावथायनि थाखाय रिहार्सेल जागायनाय जागोन। गोसो होनो गोनां आर्टिस्टफोरा गेबेङै मिथिनो थाखाय 9954635442 एबा 8486159110 बे मबाइल नाम्बाराव जगाजग लानो हागोन होनना बिथांमोना मिथिहोदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।